गथ' गोरलै गोरलैखौ लाबोनानै गेलेहोफैयो बाहाय फारौजों दिनैसो फार्स्ट टाइम आङो सुइमिं खालामनो नागिरबाय सुइमिं पुलाव गोबांथार हस्टेलावनो सुइमिं पुल दंमोन नाथाय आङो सुइमिंखौ खालामाखै दिनै एन्जय खालामसै ओरैबायदि गरमखा क्लियार स्काइ दिनै नायदो स्काइफ्रा गोलोमदैफोरखौ सुनानै लानांगौ दुगैनायनि सिगां मोदोमनि मैलाया माने खारनाय जायो How do you visit? It's okay? It's around like 1.5. Yeah. It's salty. Wow. Is it? Yeah. बिथाङा Kyrgyzstan. Yeah. Kyrgyzstana middle of Asia. नोंथांमोनहा मिन्थियाबा बिथाङा मालयेशियानिफ्राय फैदों जाहैदों नाथाय आङो हरनैनि उनाव मालयेशियाव थांसिगोन जों एखे हस्टेलाव थादों बियो बे हस्टेलाव हरनै जाबाय थानाया नैबे जायगायाबो बिराद पपुलार पेनमपेनाव बेबो मोनसे मार्केट बाहाय स्ट्रीट फुड मोनजायो बेनिफ्राय ना बेदर बायदिसिना मैगं थाइगं गासिबो मोनजोबो बाहाय फुंनिफ्रायनो मोनाजासिम बिराद बिहिर जायो नै दा इभिनिं जालायबायना स्ट्रीट फुड फानसिगोनलाय आरो गोबांथार मानसिफ्रा स्ट्रीट फुड जानो फैसिगोन बेहाय मा हास'यै जाखो राइस मिल ना मा मिल जाखो ना माबा माबि हाफ्लेग्रासो माबा माबि हाफ्लेग्रा टुकटुकनि सायाव ओइ बिफां रज'लायबाय फाग्ला फाग्ला बिफाङा नै रोदाफ्रा रुट्स नायदो नै स्कुटि फिसा बेजोंनो होयो लागाव बाहाय दै दोनो इन्जिनखौ कुलिं खालामनो थाखाय सेलेन बायदि हगारो इन्जिनाव इन्टारेस्टिं ना बिफांखौ फुरा दानफायखायाखै दोनखादों बियो दिनैसो फार्स्ट टाइम खुसेर बिदै लोंदों जाहैदों गावसिनि हादराव गैया खुसेर बिदैया First time. It's good. It's really good, man. नोंथांमोनहा नुनो हाबाय नै बियो रयेल पेलेसनि सिगाङावहाय लांदां जायगा दं बाहाय गोबांथार मानसिफ्रा फैनानै फारौनो आदार जाहोफैयो बेनिफ्राय फारौजों गेलेयो नोंथांमोनहा नुगासिनो दं नै नायलांबाय थाबानो जाबाय गथ' गोरलै गोरलैखौ लाबोनानै गेलेहोफैयो बाहाय फारौजों बिराद रिलेक्सिंखा बे जायगाया बे जायगायाव ओरैबायदि बिहिर जायो लकेल पिपलफ्राबो फैनानै एन्जय खालामफैयो आरो टुरिस्टफ्राबो दा टुरिस्टफ्राथ' खम बिराद खम टुरिस्टफ्रा दा गैथ'आनो दा मानि रासिन लकेल पिपलानो फैनानै मानि हें आउट खालामफैयो गाव गावनि मानि गथ' गथायखौ लानानै बाहाय वाकिं जायगाबो दं दै सेर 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 बिराद मोजां मानि डेभेलप खालामदों बाहाय आरो बे गांसोफोरखौबो मानि मोजाङैनो मानि मेनटेन खालामदों गांसोफोरखौ टाइम टु टाइम हायो बिनिफ्राय दैबो लुनानै होयो साफाबो खालामो मोजां बिराद मोजां लोंखांबाय खुसेर बिदैखौ दासो ओरैबायदि मोजां मोनदों जाहैदों दिनैसो फार्स्ट टाइम लोंदों ना बेलासियाव बयबो बिदिनो फैनानै बाहायनो जिरायफैयो फारौफोरनो आदार जाहोयो गाहायाव बे दैखौ मेखं रिभार होनो
they're going to lift that. Local manusia baik fair kelampiya, foto bibar ko gotai piya. Này đậu sập ra, bay nè hô đấy. À tôi chưa gì nữa mà đâu. Đây 5 con đi. Đâu? Ok đi. Con 5 con đi. Chị ông này chưa nè. Ông này rồi chị mua đi chị. Daupra nubai na, bay nani hogare mansura. जोङो रयेल प्यालेसनि सिगाङाव फैफिनबाय नै फारौफ्रा गैला सेस बाहा थांजोबखो मिन्थिला बिसोरो मिन्थिखागौ माने टाइमिंखौ इभिनिं जाब्लानो बिसोरो बाहाय बिरनानै फैयो मानो होनबा गोबांथार मानसिफ्रा जुंखामखौ बायनानै गारनानै होयो जाहोयो बिसोरो माने राइट टाइमखौ मिन्थिगौ माला टाइमाव फैनांगौ माला टाइमाव थांफिननांगौ दा गैला देयर इज नो पिजन्स राइट नायदो नोंथांमोनहा गैला दा खालि खालि पुरा मासे मानैल' दंसै मानसिफ्रा फैनानै बाहाय मोजां टाइम स्पेन्ड खालामफैयो इभिनिंखौ नायदो गावसिनि गथ' गथाय लानानै फैदों गावसिनि मोजां मोननायफोरखौ लानानै फैदों नै मोजां मेनटेन खालामदों जायगाया साफानो बिसोरो साफा खालामबाय थायो फुङाव बिराद मोजां जायगा नोंथांमोनहा नुखाबाय नै माबायदि आङो भिडिअखौ बाहायनो फोजोबसै आंना भियेटनामाव दिनैनो लास्ट दिनमोन गाबोनहाय आङो कुआलालामपुर मालयेसियाव बिरलांसिगोन आंना 5:45 आव फ्लाइट दङ ब्रादारखौबो मोजां मोनबाय लोगो मोननानै से जै बर' हारिनि जै बर' हारिनि या भिडिअखौ बाहायनो फोजोबबाय दे लोगो मोनफिनसिगोन फैगोन गोदान भिडिअ बाय जै बर' हारिनि